कलागुरु विष्णु प्रसाद राभा आसामनि सासे विशिष्ट व्यक्ति दा बिथांनि दिबसखौ जोंनि नक्षत्र आसामनि मोनसे नक्षत्र बिराद जोंखौ गोजों आसामखौ गोजौ थाखोआव दोननाय सिनाखि होनाय सासे सुबुं कलागुरु विष्णु प्रसाद राभानि दिबस जायखौ सारा आसाम नाङैनो राभा दिबस होननानै पालन खालामो बेखौ जोंबो पर्बतजरायाव जोङो पालन खालामदों BPF दोलोनि नाजानायाव जों बाहाय दिनै जाफुंसार जाहोदों जों स्मरण खालामदों बिबार माला बावनानै जों बिथांखौ दिनैहाय गोसोखांनानै बिथांखौ फुजिदों बाहाय जोंनि प्रत्येकटा एरियानि रायजो राजाफ्रा बाहाय बाहागो लादों जोबोद गोजोननाय मोनदों बिथाङा जोबोद मेथाइ खनगिरि होननानै बुंथिदों बिथाङा बेसेबांसिम मेथाइ खनगिरिखौ मिथिगौ बिथाङा मेथाइ खनगिरिल' नङा लिरगिरि बिथाङा सिनेमा जगत आसामनि सिनेमा जगतजोंबो जड़ित सारा आसामाव लिरगिरि खन्थाइगिरि सुजुगिरि फावथिनागिरि आरो लोगोसे संग्रामि योद्धा हिसाबै जोंनि आसामनिफ्राय माबायाव इन्डिपेन्डेन्स मुभमेन्टआव बिथाङा सिगां सारिनिफ्राय जोंनि आसामखौ नेतृत्व होबोनाय बिथां गतिके बिथांनि सोरजिनाया दिनै सारा आसामावनो सारा भारतबर्षआवनो जनाजात मिथिसार जानाय जायनि थाखाय बिथांखौ कलागुरु सोरजिगिरि हिसाबै सन्मान होनाय जाहैदों बिथांनि कला कृष्टिया दिनै आसामाव आबुं प्रत्येकजन सृष्टिशील व्यक्तिया बिथांखौ फुजियो स्मरण खालामो आरो दिनैनि दिना बिथांनि थाखायनो उसर्ग